हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा फाइनाली PMAY-G एबा सरकारि न'नि गोदान सार्भे दा बेनि सायाव बिग आपडेट सफैदों। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब जाय नोंथांमोना बड' जब इनफ' यूट्यूब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थ' खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो बर' रावजों सरकारि लन स्किमनि सायाव लोगोसे साख्रिनि सायाव लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो हानायसेबां शेयार खालामगोन जाहाथे बयबो मोनथिनो हायो। दासान्दि एडिआरि एग्जाम सोलिगासिनो दङ। ग्रेड 3 HS लेभेलना जोब्बाय मैया आरो लोगोसे दिनै एडमिट मोनगोन ड्राइभार पस्टआव आरो लोगोसे डिग्री लेभेल ग्रेड 3 आव दिनैहाय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनाय भिडिअ मोननो हागोन आरो एग्जामा 29 सेप्टेम्बराव आरो ग्रेड 4 आव अक्ट'बरावसो एडमिटखौ नोंथांमोना मोननो हागोन। लोगोसे BTC आव साख्रि ओंखारगासिनो दङ दायो सोलिगासिनो दङ ग्रेड 4 नोंथांमोना खालामदो लास्ट डेट 21 सेप्टेम्बर। दा गोबाव खालामा जों थांसै बेनो जाबाय इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगोन जे नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ हरनांगोन माखौ लागोन BTC लेभेलाव गाव पन्चायत एबा ब्लकआव एबा डिस्ट्रिक्टआव बेनो जाबाय सरकारि गोदान न'। दा जोङो अफिसियेल साइडआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो RD सेक्टर मोनदों नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण मोनसे न' सफैदों एबा न' सफैबाय थायो बेखौनो मिन्थिखायो नाथाय बेनि गोदान सार्भे जासिगोन एबा जागासिनो दङ। दा बेयाव आवास सफैनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो न'नि फैसा हाबनाय सोर बेसेबां मोनदों बबे गामियाव साबेसे मोनदों गासैबो डिटेल्सखौ नायनो हायो। लोगोसे नायनो गोसो दङबा भिडिअ दङ डिसक्रिपसनाव बानायखानाय नोंथांमोना गासैबो चेक खालामनानै नायनो हागोन आरो सोलोंनो हागोन आरो अके स' बेखौ आं क्लियार खालामबाय। दाना फैबाय गोदान न'नि सार्भे लिस्ट आरो लोगोसे गोदान न'खौ बोरै सार्भे खालामगोन बेनि सायाव कभार खालामसै। दा मोनसे सरकार सालायबा 5 बोसोर थायो थिग बेबायदिनो थांनाय बाराव 2016, 17, 18 आव सार्भे जानानै गोदान न' होदोंमोन बेनो जाबाय PMAY-G अके आरोबाव दायो गोदान सरकार दाबाय नालाय बिथांमोना आरोबाव गोदान माने सेंसननि थाखाय बिथांमोना अर्डार फैबावबाय आरो बेनो जाबाय 5 बोसोराव कमप्लिट खालामनांगौ सेंसनखौहाय। बेनो जाबाय 2024निफ्राय 2029नि गेजेराव 3 कौटि सरकारा थांखि लादों जे न' PMAY-G होनो होननानै थ' बेखौ नोंथांमोना खोनादों जानांगौ निउसावहाय। दा बेनिनो गोदान सार्भे लिस्ट एबा गोदान माखासे रेजिस्टारनि थाखाय अर्डार सफैबाय बेखौ नोंथांमोना डिसप्लेयाव नायबानो जाबाय। आं माखासे ब्लार खालामबाय मानोना सार्भे अर्डार सफैबाय आरो बे सार्भेयाव सोर थांगोन नामखौ ब्लार खालामबाय नाथाय नोंथांमोननो बेयाव डिटेल्सखौ नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन। दा नोंथांमोना बे स्क्रिनाव नाय बेबादि मोनसे अर्डार सफैयो ब्लक अफिसनिफ्राय जे सोरनि BTCआव सोर थांगोन सोरखौ होनाय जादों दायथ'खौहाय रेसपन्सिबिलिटि सार्भे खालामनो बेनि सायाव लिस्ट ओंखारबाय आरो ओंखारगासिनो दङ। नोंथांमोननियाव हाबसिगोन गामि लेभेलाव BTC लेभेलाव। दा एग्जाम्पल हमना ला जास्ट मोनसे एग्जाम्पल लाबाय BCDC स' BCDCआव गोबांथार माने माखासे वार्कार्स थायो जेरै हमना ला फार्स्टआव चेयारमेन थाबाय मेम्बार्स थाबाय बेनिफ्राय गुबुन प्रेसिडेन्ट थाबाय देन बेनिफ्राय BCDC सेक्रेटारि पस्टआ फैथारसिगोन सरकारि BCDC पस्टआव सेक्रेटारि हिसाबै दा बेनि एप्लाइ जाथ'वाखै आरो जेब्ला जायो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन। दा एग्जाम्पल BCDC हमना ला BCDC एबा गाव पन्चायत थायो बेनिफ्राय देरसिन थायो बेनो जाबाय ब्लक अफिस डिस्ट्रिक्टआव गोबांथार ब्लक थायो बेनिफ्राय गोबांथार माने BCDC थायो। दा जोङो BCDCखौ लाबाय बेनिफ्राय बे जाबाय ब्लक अफिस बे ब्लक अफिसजों BCDCजोंहाय गोबांथार माने सोमोन्दो थोंजों एबा डाइरेक्ट रिलेसन दङ जेराव खामानि मावो ग्रासरुट लेभेलाव PNRD सेक्टराव जेरै स्किम जा गुबुन जब कार्ड जा बेयाव गासैबो माने खामानि मावो अके स' बेखायनो ब्लकनि आन्डाराव BCDC थाबाय नालाय आरो बै BCDCआव गोबांथार माने माखासे खामानि मावग्रा थायो बेनो जाबाय अफिस लेभेलनिफ्राय जेरै एग्जाम्पल GRS थाबाय GPC थाबाय इन्जिनियार थाबाय बिथांमोनखौनो माखासे दायित्व होनाय जादों आरो दायित्व होगोन अके। दा बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो मिन्थियो जानांगौ जे माखासे ग्राउन्ड लेभेलाव खामानि सोलियो होननानै BCDC लेभेलाव दा बेखायनो ब्लक अफिसनिफ्राय अर्डारखौ होनानै नैबे BCDC लेभेलाव गोबांथार माने माखासे मेम्बार्स थायो नालाय मेम्बार्स थाबाय हमना ला चेयारमेन थाबाय दा बिथांमोननि आन्डाराव माखासे गामि थायो बे गामियाव गोबांथार माने बेनिफिसियारि थायो स' बेखायनो ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट नुहुरा जे सोरबायदि बेनिफिसियारि मोनथावगौ बेखौ मिन्थिया बेखायनो BCDC लेभेलनि गाव पन्चायत लेभेलनि माखासे मदद लानानै गामि ओनसोलाव थांनानै सार्भे खालामगोन अके थ' सार्भे खालामगोन आरो जायफ्रा मोनथावना बिथांमोननि न'खराव हाबनानै जिअ' टेग खालामगोन एबा फट' खेबनाय जागोन लकेसनखौहाय खेबनाय जागोन जाय न'खौहाय उनाव बेयाव लुगोन स' बेखौनो नोंथांमोना दिन्थिनांगोन लकेसनाव स' बिनिफ्राय आधार कार्ड ट्रेक खालामगोन आधार कार्डआव मोनथिखायो जे मोनसे न'खराव हमना ला बेसेबां न' मोनखो देन फेस ID बेवहाय स्केम खालामगोन एबा फेस ID बेबादि माने लानाय जागोन देग्लाय एसे चेन्ज जादों बेबादि सिस्टेमाव लागोन बेखायनो नोंथांमोना जायफ्रा बेनिफिसियारिया एप्लाइ खालामगोन नोंथाङा गावनि फट'खौ खेबजाबानो जाबाय अके स' बेखायनो नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सखौ जाहाथे दोनो
देन बेयाव जेरेसबो थांनो हागौ नङाबा जिपिसि थांनो हागौ नङाबा इन्जिनियार थांनो हागौ माखासे लिस्ट होनाय जादों जेराव एक्जिस्टिं जेरावनोखि नोंथांनि डिस्ट्रिक्टआव जेरेस दंखायो बिथांमोना थांगोन प्लास एडिसनेलबो होनो हागौ मानोना होदों जेराव माने सानै साथाम होनाय जादों जेराव नोंथांमोना थाङोबा सार्भे खालामनायाव जाहाथे नांगौ नोंथांमोनाव बियोबा डकुमेन्ट्सखौहाय जाहाथे नोंथांमोना श' खालामो अके स' बे सोलिगासिनो दङ सोलिसिगोन अर्डार ओंखारगासिनो दङ आरो बे देग्लाय सेंसन जानाय नङा लासै लासैसो जागोन लासै लासैसो खामानि जागोन सिगांनि न'आनो कमप्लिसन जायाखै बेखायनो जायफ्रा दासान्दि न' मोनगासिनो दङ खनथाम किस्ति हाबनानै जेब्ला नोंथांमोना कमप्लिट खालामगोन अब्लासो लास्टआव जिअ'टेक खालामनानै कमप्लिसन मारिगोन एन्ड अब्लासो साक्सेस जानानै नेक्स्ट लेभेलनि थाखाय सेंसन माखासे अर्डारा फैयो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय जेब्ला सार्भे थाङो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय बेनिफ्राय जिअ'टेक खालामबानो जाबाय अके दा बेनोमोन PMAY-Gनि नोंथांमोननि गोदान न'नि सार्भेनि माखासे इनफरमेसन आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो जेब्ला माखासे लेटेस्ट आपडेट फैबावगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन।